बियो दा अखा हाला नोंथांमोना खोनानो मोनगोन आइफवालि दालाङा फुटख्ल'बायनो होननानैहाय नायदिनै रायजोफोर आं दाख्लै बुंखानाय बायदि खुन्थियानो मा बिसि गोथौ गायदों नायदो। हेलौ रायजो राजा नोंथांमोन दायो आङो दंफैयो जाहैबाय जोंनिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइफवालि ब्रिज गोदानाव। दा बेयावहाय मानो फैदों होनोब्ला गाबोन 5 थारिखआव अपेनिं खालामनो गोनां दङमोन। बे 5 थारिखआव केन्सेल खालामबाय होननानै दा मिथिनो मोनबाय। आं दा बेवहाय नुनो मोनदों जाहैबाय आं फसायाखै नायनानै बे दालांनि साइडनावहाय ओरै जोबथानायाव हा खोनाय हा गारनाय दा बेखौ आङो फसायाखै आरो माने एसेबो गोजोआखै। बेयो अखा हाब्लानो सुस्र'जोबगोन आङो नोंथांमोननो दिन्थिनि र'। आं माखौ फसायाखै होनोब्ला नैबे हा गारनाय दा खुन्थिया गायगासिनो दङ। ओमफ्राय नैबे हा गारनायखौ नोंथांमोना नाय बियो अखा जुब जुब हानांगौला बियो दंग' जानानै गोग्लैजोबगोन ओमफ्राय लामाया खुरख्ल'नाय जागोन। नोंथांमोना नायबायल' था दिनै बुंखाबाय आं गोजौनिफ्रायबो देखायगोन साफा देखायजोबगोन आं मोनसेबो गोजोननाय गैया। बेयाव खुन्थिया गायनो जावगासिनो हाखरा मा गोजोननाय दं गासिनो बाला गोजा बेखौ आं फसायाखै आरो नै मोनसेबो फसायाखै आङो बेखौहाय। नायदो बेयावदि सिमेन्ट लुथेबाय बियो दा अखा हाला नोंथांमोना खोनानो मोनगोन आइफवालि दालाङा फुटख्ल'बायनो होननानैहाय मोनसेबो गोजोननाय गैया। आं बेखौ लुबैदोंमोन जाहैबाय आंनि बायदिब्ला सिदा गाहायनिफ्रायनो सिमेन्टजों इन्जुर बानायनानैसो बेखौ गोजोहोनाय माने बेखौ जाहाथे सेफटियाव लाखियो ओरैहाय नाजावना दोननाय बायदि जायो नैफोरबायदि लुबैदोंमोन आरोखि आं बेखौहाय। मावबाय नालाय मावबाय एसे मोजां मावखानांगौ नालाय सानसे साननैनिल'थ' नङा चिर'सिथायनि। दा बेथ' अखा हायोब्ला नायब्रा बे गासिनो दंग' जालांजोबगोन बियो गोजौनिफ्राय ना गांसो रज'नाय दं ना फरटेक दं साइडनावहाय लाखिग्रा जेबो गैया। बेबो बावैसोनि उनावनो साफा गुजोबगोन नै बे बुस्थुखौ आं फसायाखै। खिन्थु बैयावबो नोंथांमोननो देखायनि र' आं बेयावथ' नुखाबाय नै अलरेडि बे दंग' जाना बायलांजोबखागोन। सानसेलाबो रायजोफ्रा खोनागोन आइफवालि दालाङा खुरस'बायनो अखा हादैजों होननानै। नायदो आंनि बायदिब्लाना बेखौ गाहायनिफ्रायनो इन्जुरसो लुनांगौमोन। बेखौ ओरै बे सेबथामा लाखिगौमोन ना इन्जुरा हौरैनिबो बिदिनोखा सानजाथिंजायनि माबा सोनाबथिंजायनि नै आइफवालि गामि सेरावनि बियो बे खुरख'खागोन। बेयावथ' जाबबोदों नै जाबनायालाय बल्डार जाबदों बेयाव जालि होबावगोन खोमा नैबेयावहाय बल्डार जाबदों आरो। खिन्थु आं फसायाखिसै रायजोफ्रा मा बुङो आं मिथिया नाथाय आं फसायनो मोनाखै। बियो अखा हानायजों सानसेलाबो सुस्रागोन बायगोन आरो बियो नैबे आलिया हरैबो बिदिनो ओमफ्राय बै सानजाथिंजायनिबो बिदिनो बे अभार ब्रिजआव होनायफोरबायदि बे साइडखौ इन्जुर लुनानैहाय गेजेराव हा गारला गोम गोम थागौमोन नायो। सस्रंगाखानै नायदो बियो सानसेलाबो खुरख'गोन दानो सिन दंखायो हनै है दा गुजोबगोन इयो नै जायाखै रायजोफोर जायाखै आं फसायाखिसै। खिन्थु दा सोरबा माबा बिदिनि स्किम गैयानो मा गैयानो हेन थेन खोथा बुंलायगोन बेफोरो नायदो बे अखाजों सुस्र'जोबगोन इयो दंग' जाजोबगोन ना मा होनो बे अखा हालालाय थांखानाय रायो बेखौनोथ' बुंदों आङो इन्जुर बे अभार ब्रिजफोरनि बायदि बेखौ इन्जुर ओरै सेफटिनि थाखाय इन्जुर होला मा जायोमोन। दा बेखौनो इन्जुर होआखै होननायनि थाखायनो दा सोरबा इन्जुरनि स्किम गैया मा गैया होनथेन खोथा बुंगोन। नोंलाय मोजां मोनदों बेखौ बे आलिखौ मोजां मोनो माने साफ्रा जाब्लाबो एसे मोजां जागौमोन जानायालाय ओमफ्राय बैबायदिसो हेबनो मोननांगौमोन। बेथ' ओरै डाइरेक्ट लाबोनाय नंलै बे हेबनायखौथ'
दैयालाय दैखागोन बेजों दुखासिगोन दुनाया एसेब्लाबो सानस्लाबनो हायाला बुखागोन एसे दैयाथ' बे दै फैनायखौ दा गिबावरा बे अखाखौसो गियो अखाजों बे सुस्र'जोबगोननानै बेयावनो हनै हरै दंग' जाजेनखाबाय दा यन्त्र'बा बानायगोन ना बानाया नोंथांमोना दसे सिगां जेनाखि भिडिअ नुदोंमोन बे भिडिअआ दालां अपेनिं जानायनि सिगांनो आं खेबनानै दोननाय माने आं बेखौहाय सिगांनो बुंखानायखा बियो अखा हाब्ला अखाजों सुस्रनानैहाय दंग' जागोन होननानैहाय नाथाय दिनैहाय आङो फिन नुनो मोनबाय ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायदो अखा हानानै मा जाखो नैबे भिडिअ नायलांदो नायदो दालाङा नै ओरैबायदि ग्रं ग्रं जानानै दं ओरैबो हरै साइडनो सेस जाजोब्बाय नै मा नाममोनलाय कन्ट्रेक्टारा सेस जानाय आं दाखोल नांगोन होनाखै बायफ्रुजोबगोन इयो होननानैहाय हौरैनिबो सानजाजोंबो सोनाजोंबो खुन्थिया गुग्लुंना दंजोबोमोन थंसे नै नायदो हनै माबा सिगनाल गायनाया हनै गाहायाव बेलथाय नुयो थिखांहैलाय बैखौहाय बे सिगनालखौ ओरैबायदि ग्रं ग्रं जाना दं नै नायदो औ बेनो नै थिखोनो हाया गलांबाय बेलथायना दंहैयो नै गाहायावसो ओरैबायदि गोग्लैना दं सिगनाल मा होनोमोनलाय बेखौहाय इन्डिकेटार लाइट ना मा होनो दानि गाहायाव गोग्लैलायनानै लाइटना नै बेनोमोन आरो नैबे नै बेनो गुना दङ बैयाव ने बबावहाय ओरैबायदि ग्रं ग्रं जाजोब्बाय मोननै थांखाबायनो खुन्थियाखौनो मोननै गैला नै सेसखानै दाना अखा एसेल' हानायावनो बिदिब्ला देनांहाय आं दैज्लां बोथोराव थिखोना अखा हाब्ला मा नायदो नै रायजोफोर आं दाख्लै बुंखानाय बायदि खुन्थियाया नै मा बेसे गोथौ गायदों नायदो गाहायाव ओंखारनो खोन्थानि आं नै साज्रांल' थुज्रेदनाल' दोनदों नै खुन्थियाया हनै गाहायाव ओंखारलांबावनि आं बेखौ गानानै बेबो थंसे आयै गोलैबाय मावहाय नै बेबो थंसे नै मा बेसे गोथौ गायदों नै बे थंसे नै गाहायाव दुद्रुजोबना दङ नै नायदो नै आं ओंखारबावनि गाहायाव एसे खाथि नांगोनथ' नायदो बेलथायजोबना दङ नै आं दाखालि बुंखादोंमोन ना अपेनिं खालामनायनि सिगांनो नायदो मा बेसे गोबा गोथौ गायदों बेखौ नायदो मा बेसे गोथौ गायदों बे दालांखौ नायदो अब्ला सोरनिथो बनाम जाया बनामालाय जाखासिगोन इयाव गोगोमनो दाखालिनो आं साननानै नायखादोंमोन गोजोयैयावनो गोजोआखैनो बेयावहाय इन्जुरसो लुनांगौमोन बेनो जाहैबाय आइफवालि दालां हौरैजोंबो बिदिनो गुनानै दं हौरैनि थंसेल' गुदों ओमफ्राय ओरैनो नै जायगा दाबसेयाव थंनै आरो नै बेयावनो थंनै गुदों साइड लाइननिया